नोंथांनि एबा आंनि फंसे रावानो सोरनिबानि थाखाय बिस गोनां जानो हागौ आरोना लोगोफोर। आरो आंथ' नुस'नहैयानो आरोना सोर बायदि मानसिया आंनि नाम लानानै आंनि आइडि ओरैनो हेलो लोगोफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि सन्जित गयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर, आं दिनै बहुत इमोशनेल आरोना, थेवबो इमोशनलनि गेजेरजों आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। लोगोफोर, बे भिडिअखौ बानायनायनि रिजोना जाबाय, बे भिडिअनि टपिकआनो जाबाय लोगोफोर ओरैबायदि मानसि दङ आरोना, खायसे खायसे आंनि नाम लानानै आंनि प्रफाइल लानानै आइडि खुलिनानै जाला माला एलबिफ्राव गिदिंनानै बायदिसिना गाज्रि गाज्रि कमेन्ट होयो आरोना। ओमफ्राय थाङै थुङै आंखौसो बुङो आरोना, आंहासो दाय जाहैयो आरोना। स' आं डाइरेक्ट बुंगोन आरोना, जायफोर बिथांमोना आंखौ बेफोरबायदि खालामदों, जेनेबा बिदि खालामनो नाङा आरोना। आंथ' नंखाया, आङो ना मालाबाबो आइडिजों रावनिबो एलबियाव गिदिंखायाबो, आरो आं आइडिबो बानायखाया। मानो होनना बुङोब्ला मोनसे मबाइलजों मोननै मोनथामनि आइडि बारा बानाय जायाथ'। जुदि मोनसे मबाइलजों मोननै मोनथाम आइडि बानायोब्ला उनाव बिराद गाज्रि प्रब्लेमाव फैयो, मिथिबायना माबाया आरोना। आइडि खुलिनो हाफिना, बायदिसिना प्रब्लेम फेस खालामनो गोनां जायो आरोना, जायफोरा माने प्रफेसनेलि इउटुबखौ लायो बिथांमोना आरोना। ओंखायनो आरो आं मालाबाबो बेफोरबायदि मोनथाम मोनब्रै आइडि लानानै मालाबाबो खुलिखाया। आरो आङो माबाबो होनगोन आरोना, जायफोर एलबि होग्रा बिथांमोनखौ बुंगोन आरोना, आंनि जुदि नाम लानानै आंनि प्रफाइल लानानै जुदि नोंथांमोननि एलबियाव गाज्रि गाज्रिफोर कमेन्टफोर माबा मोनसे बुंहैदोंब्ला डाइरेक्टलि एक्सन ला। मानो होनना बुङोब्ला आं मालाबाबो आइडिजों थाङा। माने ओरैबायदि आरोना, आंखौ सिगां जेब्ला आंना 1K जादोंमोन अब्लाबो आंखौ बेफोरबायदि खालामदोंमोन आरोना, आंनिनो नाम आंनिनो प्रफाइल लानानै आरोना इदि। ओंखायनो लोगोफोर, नोंथांमोनाबो सानबानो जाबाय, जायफोर बिथांमोना एलबि होयो आरो जायफोर बिथांमोननि एलबियाव मानसिफोरा गाज्रि कमेन्ट होयो आरोना आंनि नाम लानानै, अब्ला नोंथांमोना डाइरेक्टनो आइडिखौ नायबानो जाबाय। आंनियाथ' जाबाय 2K साबसक्राइबार दंखायो आंना, आरो आंनि भिडिअ दंखायो। अब्ला नोंथांमोना नायखा आरोना, ओमफ्राय जुदि डाइरेक्ट बेनि एक्सन लाखा आरोना, इदि माने जानला मानला उमुगानो दां उमुग होननानै बेफोरबायदि बुंनो आरोना, आं दुखु मोनो। आरो आङो जिन्दगियाव लाइफआव बेफोरबायदि रावखौबो खालामफेराखैबो, आरो आंहा बेफोरबायदि रेकर्डबो गैया आरोना दिनैसिम जोनोम जानायनिफ्राय न'खरावनो जा, गामियावनो जा, स्कुलावनो जा, रावजोंबो नांलायनाय मोनसेबो रेकर्ड गैया आरो आंहा। आरो रावखौ बेफोरबायदि गाज्रि बुंनो हानायबो आंनाव केपासिटि गैया आरोना। ओंखायनो आङो बयखौबो बुङो आरोना। ओमफ्राय आंथ' लाइफआव गोबां सापर्ट खालामबोबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो। नाथाय आं दिनैसिम जेनेबा रावखौबो बेफोरबायदि गाज्रि खोथाबो बुंफेरखायाखै आरोना। आरो आंथ' नुस'नहैयानो आरोना सोर बायदि मानसिया आंनि नाम लानानै आंनि आइडि ओरैनो फेक आइडि बानायलाबायनानै जाला माला मालायनि एलबियाव बुंहैनानै आंहासो दाय जायो। आं नुसनफ्लाङाखैनो। बेफोरबायदि मानसिखौ नुसनोब्ला आं डाइरेक्टलि एक्सन लागोन। आरो नोंथांमोनखौ बुंगोन आङो, जुदि बेफोरबायदि जुदि खालामोब्ला आरो बुङोब्ला डाइरेक्टनो बिनि लिंकखौ, चेनेलनि लिंकखौ डाइरेक्टनो सोरनिबा वाट्सएपफोराव शेयार खालामना दोनथ'दो। शेयार खालामना दोनथ'नानै उनाव बेखौ हमनो हागोन आरोना। शेयार खालामना दोनथ' आरोना, स्क्रिनशट लाबाबोथ' जाया नालाय, ओंखायनो शेयार खालामना लाखा आरोना। आं जुदि नुसनबायोब्ला आंबोथ' ओरैनो गारा आरोना लोगोफोर। मानो होनना बुङोब्ला आंहासो मालायनि थाखाय आंहासो बरनाम मोनदों नालाय, आंखौसो सानदोंना दायो। दा बिनिखायनो आरोना आं जोबोद दुखु मोनदों आरोना बे खोथायाव आरोना लोगोफोर। आरो आङो ना मैयानि जाथायखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों गोसोआव। जेनेबा मानो होनना बुङोब्ला आंहा एसेबांखिनिबो टाइम गैयादि आं मालायनि एलबियाव बिदिनो आइडि सोलायना थांनो आरो आइडि बानायना थांनो। आं बिराद दुखु मोनदों आरोना मैयानि जाथायखौ खोनानानै। आरो आं लाइफआव बेफोरबायदि खालामफेरग्रा मानसियानो नङा आरोना। थ' मा बुंनो आरोना, मानसिफोरखौ जेब्लायबो नेगेटिभाव थायो आरोना, मानसिनि साननाय थिंकिं ओरैबायदि नेगेटिभ आरोना। मा बुंनो आरोना मानसिफोरखौ आरोना, ओरैबायदि आरोना, एगजामपोल होबाबो बुजिनाय नङा। मोनसे एगजामपोल होगोन आं। जुदि दायो बे सासे सेंग्रा सासे सिख्ला थाबायलांगासिनो दं आरोना, अब्ला नायग्राफोरा मा बुंगोन, बा बारे मालाय सेंग्रा सिख्ला खान्दा खान्दा ड्रेस गाननानै थाबायलांदों, बा माथो लोगो हमलायलायना थांदों। जेब्लायबो नेगेटिभ सानो आरोना मानसिनि साननाया। नाथाय बिदा फंबायबो जानो हागौ, बिब' बिनानावबो जानो हागौ, बेफोरबायदि आरोना लोगोफोर। जिखुनु जायफोर बिथांमोना आइडिजों जुदि थांदों, नोंथांमोननियाव आइडि सोलायनानै थांदों, बा माबाजों थांदों, डाइरेक्टलि एक्सन ला। मानो होनबा ओरैबायदिबो मानसि थायोना, माने गुबुननि मोजांखौ जेब्लायबो हास्थाया। गुबुननि मोजां रायलायनाय, गुबुननि मोजां गोरोबनायखौ गुबुना मालाबा हास्थाया। माने ओरैबायदि बिसोर सानैखौ गावस्रा होनांगौ, माने खैफोदाव खोलैनांगौ, उमुगखौ गाज्रियाव लाबोनांगौ, उमुगखौ खैफोदाव खोलैनांगौ, उमुगा मोजां जाबाय, बेफोरबायदि आरोना। गोदो जेब्ला आंनाव त्रिपुरानि फैयोमोन एलबियाव गोबां मानसिफोर त्रिपुरानि, बै समाव बेफोरबायदि खालामनानै आंनाव त्रिपुरानि मानसिफोरा आंखौ गाज्रि मोनदों आरोना। स' बेफोरबायदि आरोना। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो बुंगोन आरोना, जाला माला नङैखौबो नंगौ होननानै बुङो आरोना।
मानो होनबा गोरोन्थि दङ इदि आरोना जिउआव आङो जायखौ सापर्ट खालामदों आरोना बयखौबो रायजो राजा नोंथांमोनखौ जायफोर आंनि लोगो जायफोर आंनि साबसक्राइबार जायफोर आंजों लोगोआव दङ जायफोर आंनि इउटुब लोगोफोर आं बयखौबो लाइभआव सापर्ट खालामबोबाय आरो सापर्ट खालामदों नाथाय मोनसेबो बेफोरबायदि रेकर्ड गैयामोन स' इन्जय एन्टारटेनमेन्ट मिनि खुसिजों रायलायबोदोंमोन आरोना ओमफ्राय नाथाय दिनैनि टाइमावसो बेफोरबायदि प्रब्लेमा नुजाफैबाय आरोना बेनिखायनो आं बयखौबो बुंगोन आरोना नङिखौ मालाबो नेगेटिभखौ जेब्लाबो नेगेटिभ आरोना मानो होनना बुङोब्ला जायफोरा नेगेटिभ सानो जेब्लाबो नेगेटिभजों साननानै थायो बेबायदि नङा आरोना जेब्लायबो पजिटिभ सानो जों जेब्लायबो पजिटिभ एटिटिउड लाबानो जाबाय गोसोआव आरो जाय फैदों बेखौ डाइरेक्टलि एक्सन ला मालायनि नाम आरो मेनसन दा खालाम आरोना जुदि मालायनि नाम मेनसन लायोब्ला आंबो नाम खारिनानै बुंनो हायो आरोना नङा होमबा इदि आरोना बेनिखायनो आं बुंगोन आरोना दा आंखौसो मानसिफोरा गाज्रि सानगोन आरोना उमुगा गाज्रि उमुगा माबा होननानै नाथाय बेफोरबायदि नङा आरोना आं रावखौबो दिनैसिम बेफोरबायदि प्रब्लेमावबो खोलैनो साना आं हायोबा सापर्टसो होयो आं लाइफआव गोबां सापर्ट होबोबाय जायफोर बिथांमोना आंनि सापर्ट मोन्दों बिथांमोना मिथिगोन आरोना आं गोबां सापर्ट होबोबाय आरो आंनि न'आव नेट नांखाया मिथिखायो नेटनि प्रब्लेम आंनियाव थेवबो आङो बुहुद सापर्ट होबोबाय आरोना नाथाय मानसिफोरा मा सानोथाय जेब्लायबो नेगेटिभ आरोना मा बुंनो आरोना मानसिफोरखौ लोगोफोर बे साननैसोनि जिउआव आरोना थास' बिलाइनि जिउ जोंनि जिउआ मानसिनि जिउ दिनै दं गाबोन गैया बेफोरबायदि साननैसोनि जिउखौ लानानै मानसिफोरा मानो बेफोरबायदि नांलाय खमलाय मानो इग' मानो नायलायलायनो हायि मानो बोराबलायनाय मानो नोंनि जादों नामा मानो गावनि जादों नामा मानो बेफोरबायदि लोगोफोर बे मुलुग संसाराव लोगोफोर जोङो मालाबाबो अराय समनि थाखाय नङा जों दिनैसो जोनोम जादों गाबोन जों थैबाय थैनायनि उनावबा जों जोनोम जागोना जाला आरो जिउआव बेफोरबायदि जोङो लोगो मोनफेरगोन ना मोनफेरला रावबो बुंस' हाया लोगोफोर बेनिखायनो बे साननैसो जिउआवनो लोगोफोर बयजोंबो रायलाय मिनि खुसि मानो मालायनि नाम लानानै मानो मालायनि आइडि लानानै मानो बेफोरबायदि आरोना एक्सन ला लोगोफोर जायफोर बिथांमोना गाज्रि कमेन्ट खालामो गाज्रि बुङो एक्सन ला डाइरेक्टनो बे मुलुग माबाया जाबाय बे जोंनि इण्डियानो जाबाय सुबुंखान्थि सान गणतन्त्र दिबस 26 जानुवारिखौ सुबुंखान्थि सान हिसाबै फालिनाय जायो लोगोफोर बयहाबो मोनथाय दङ बयहाबो राइट्स दङ आरो लोगोसे इण्डियान पेनाल कड IPC धारा सेक्सन दङ जोंनाव अनेक नेमखान्थि दङ अनेक जोङो राहा लामा लानो हायो लोगोफोर बेनिखायनो जायफोर गाज्रि बेफोरबायदि मानसिखौ लोगोफोर डाइरेक्टनो एक्सन लानांगौ आरोना जियानो जाया मानो जुदि आं गाज्रिब्ला आंखौ डाइरेक्ट एक्सन ला गोरोन्थिया सोरनि दाया सोरनि मार डाइरेक्ट खारना बिदि बेनिखायनो लोगोफोर आं बयखौबो खावलायगोन आरोना आंनि नायगिरि नोंथांमोनखौ बे साननैसोनि जिउआव आरोना जोङो बयबो मिनि खुसि हेपि रंजा आलो गोजोनै थानो नाजा बयजोंबो रायलाय बयजोंबो मिनि खुसि था आंथ' बयजोंबो रायलायो आरो आं मोनसे खोथाखौ बुंगोन मैयानि LBनि जाथायखौ लानानै आंबो रावनिबो थाइसेबो थाखा जायाखै आरोना आंबो रावनिबो थाइसेबो एकनियाबो आंबो थाखा जायाखै आं जायनिफ्राय लायो आं डाइरेक्टनो होफिनखायो नोंथांमोना सान आरोना बिदि बेनिखायनो जिउआव मालाबाबो रावखौबो डाइरेक्टलिनो बुंनो नाङा आरोना लोगोफोर नोंथांनि एबा आंनि फंसे रावानो सोरनिबानि थाखाय बिस गोनां जानो हागौ आरोना लोगोफोर बेनिखायनो एसे सानै हयै बुंनाया मोजां आरोना डाइरेक्टलिनो मालायनि नाम लानानै बुंनो नाङा नङाबो जानो हागौ मा थिग नों मिथिगोन नामा नङा होमबा नंगौब्ला डाइरेक्ट नंगौ नङाबा डाइरेक्ट नङा आरोना बिदि जाय नंगौ बेखौ जेब्लाबो सैथो आरो जाय नङा बेयो जेब्लाबो असैथो आरोना जिउआव लोगोफोर जायखिनि आङो दिनैसिम बेखिनियाव मोनफैबाय बयबो लोगोफोर नोंथांमोननि अननाय सापर्टआवसो आंबो मोनफैदों नालाय ओंखायनो आरोना आं बयखौबो बुंगोन आरोना गावजों गाव बेफोरबायदि हिंसा दाङाबाजै थानो नाङा मालाबाबो जिउआव जों दिनै दं गाबोन गैया ना होमबा बेफोरबायदि जिउखौ लानानैनो मानि सां इग' मानि सां एटिटिउड मानसिफोरा आं आश्रित मोनो मानसिनि साननाय हनायफोरखौनो बेनिखायनो आरोना लोगोफोर आं बुंगोन आरोना बयखौबो हेपि था मिनि खुसि था जाय जेराव दं बेनो था ना होमबा गाव गावनि टारगेटखौ माव गावनि ड्रिम सिमां जायनि टारगेट दङ बेखौ मेहनत खालाम खस्थ' खालाम जेब्लाबो इसोरा सापर्ट थायो बेजों जियानो जाया मानो बुंग्रायाथ' बुंबाय थागोन जो बोलने वाला बोलते रहेगा जो करने वाला करते रहो और बोलने वाला एक दिन सिरि थानांगोन ओमफ्राय जायखिनि गाव गावनि टारगेट लाना मावदों बे सानसे साक्सेस जागोन आरो बिदि आंहा रावखौबो जेबो बुंखायाखै आरो जेबो माबाया आरो आंथ' बेफोरबायदि जेनेबा आइडि खुलिनो हानाय आंहा केपासिटियानो गैया आं बायोसो बेफोरबायदि गोदोसो आंनाव LB आइडि दंमोन आंनावथ' दायो आइडियानो मोनसेबो गैला आं आरो आइडिजों थांखायानो आङो
नोंथांमोना फ्रायनो मिथिगोन आं थाङोब्लाबो आंनि सनजित गयारिजों थाङो आइडिजों मालाबाबो थाङा आरोना आरो आंना मोनथामल'सो आइडि दङ मोनसेयानो जाबाय जेब्लाखिनि आं बै मबाइलखौ लादों बे समावनो मबाइल इउज खालामनो थाखाय आइडि खुलिनांगौ नालाय बे मोनसे आंनि आइडिखा सनजित गयारि ओमफ्राय आंनि मेन चेनेलानो जाबाय सनजित गयारि आरो सेकेन्ड आइडियानो जाबाय गियाननि बिफा आरोना आरो बे गियाननि बिफाया जोंना ग्रुपसो आं बे गियाननि बिफाजों थांनानै जाला माला बुंहैनोबो हाया आरोना आरो बे गियाननि बिफाया आंनावल' गैया आइडिया बेलेगनावबो लगिन दङ आरोना बियो जाय आंनि लोगो बेनावबो लगिन दङ आरोना थ' लोगोफोर आं बेखिनिखौनो बुंबाय स' नोंथांमोना मा सानो आरोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो फोरमायबानो जाबाय बे भिडिअनि गेजेरजों आरोना जाय बिथांमोना आंखौ नेगेटिभ सानदों आंखौ गाज्रि सानदों नोंथांमोना बे भिडिअ कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर स' आं बयखौबो रिकुवेस्ट खालामो बयबो हेपि था मिनि खुसि था गाव गावनि टारगेट ड्रिम्सखौ नाजा गावनि टारगेटनि थाखाय गावनि ड्रिम्सनि थाखाय नाजा आं बेखिनियावनो बुंनानै दिनैनि टपिकखौ दोनथ'नाय जाबाय ना थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट टाइमाव आरो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय ना थेंक इउ स' माच